फैगौ 29 एप्रिलाव जेएनबि चिरां जिल्लायाव थाखो 6 नि थाखाय सायख' आनजाद जागोन। आरजलाइ गथायनाय फरायसा एबा बिजाथिफोरा एडमिट कार्डखौ जेएनबि चिरांनि वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै दिहुननानै लानो हागोन। चिरां जिल्लानि बिजनी खामारगुरियाव थानाय जवाहर नवोदया विद्यालयाव 2023-2024 सोलोंथाइ मायथाइनि थाखाय थाखो 6 आव गोदानै मुं थिसननो फैगौ 29 एप्रिल 2023 आव सायख' आनजाद खुंनो लानाय जादों। जायफोर फरायसा एबा बिजाथिफोरा थाखो 6 आव गोदानै एडमिशन लानो सानदों एबा अनलाइनाव आरजलाइ गथायदों बिसोरो गावबा गावनि एडमिट कार्डखौ जवाहर नवोदया विद्यालयनि वेबसाइट www.navodaya.gov.in निफ्राय डाउनलड खालामनानै दिहुननानै लानो हागोन। बेनि थाखाय चिरां जिल्ला जवाहर नवोदया विद्यालयनि गोरायुं इउसी प्रजापतिया मिथिहोनायजों लोगोसे बयखौबो बाहागो लानो खावलायदों। नमस्कार, जैसा कि आप सभी को मालूम है कि जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2023 कक्षा 6 के लिए आगामी आने वाले 29 अप्रैल 2023 को होने जा रहा है, जो कि दिन शनिवार का है। अतः सभी अभ्यर्थियों से एवं उनके माता पिता से सादर अनुरोध है कि वो अपना एडमिट कार्ड डाउनलोड कर लें। डाउनलोड करने का जो लिंक है वो है www.navodaya.gov.in। अगर एडमिट कार्ड को डाउनलोड करने में किसी भी तरह की परेशानी आती है तो कृपया कर आप जवाहर नवोदय विद्यालय चिरांग खमारपुरी पोस्ट बोरो बाजार के ऑफिस कार्यालय से और विद्यालय के ऑफिस से आकर के यहाँ पर संपर्क कर सकते हैं। धन्यवाद। खुलुमबाय, आं जवाहर नवोदया विद्यालय चिरांनिफ्राय बुंदों। चिरां डिस्ट्रिक्टनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आं मोनसे गोनांथार फोसावना आखायाव लादों। बेनो जाबाय जवाहर नवोदया विद्यालया थाखो 6 नि सायख' आनजाद 2023 मायथाइनि जानो गोनां आनजादा फैगौ 29 एप्रिल खालि जागोन। बेनिखायनो बे आनजादनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइट www.navodaya.gov.in बेनिफ्राय लानो हागोन। आरो बेनि अनगायैबो जवाहर नवोदया विद्यालय चिरांनिफ्राय थोंजोङै फैनानै गाव गावनि एडमिट कार्डखौहाय लानो हाफैगोन। गोजोन्थों। Good afternoon everybody. Myself Miraj Alam, from JNB Chirang, Assam. One important regarding the Jawahar Navodaya Vidyalaya selection test for class 6, which is going to be held on 29th April 2023. The time schedule is 11:30. So every parents and the candidates try to obtain the admit card from website navodaya.gov.in. If any problems, try to contact in Jawahar Navodaya Vidyalaya office. Thank you. Have a nice day.